बैसागु हाबाफारिनि साफ्रोमनिसिमबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। आरो दानो बे समाव जोंनि मानगोनां आफादगिरि, नेहाथारि आरो नैबे आफादनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरखौ हामबायनाय थाबाय। आंनि फारसेनिफ्राय बुंनांगौ जेबो गैयामोन होननानै आङो सानदों, नाथाय आफादा आंनो दान्दिसे बिबुंथि लाखिनो सम होनायनि थाखाय आरोबाव हामबाय होनना बुंबाय। दाना बे समाव मोनसेल' नोजोर आं बेखौनो नुबाय, दा जोङो बर' जानायखाय जोङो रंजालि बैसागुखौ जोंनि बोसोर गोदान होननानै मानियो। आरो बे हिसाबै जोङो नैबे बेंगलर हालामाव जयै दङखाय जोंबोदि गावनि जायगायाव गैयाब्लाबो जोंनि बे बोसोर गोदानखौ बरायनांगौ। आरो आङो बे खोला भारतआव थाफानानै माखौ नुदों, दा जेरै केरेलानि मानसिफ्रा अनामखौ जेरावखि थाया मानियो, आरो बेबायदिनो सोरबा तामिला पंगालफोरखौ मानियो। दा बिदिनो जों बर'आ बैसागोखौ मानिखाय जेरावखि थाया जोङो मानिनांगौ आरो मानिनानै दिन्थिनांगौ। आरो बेयाव मोनसेनो मोजाङा बेनो, जोङो बेयाव जोंबोदि बर', जाय बर'आ जाय बर'नि रावा इण्डियान कनस्टिटिउसनाव 8 सिडिउलाव हाबबाय, जायनि थाखाय जोंनि मानगोनां प्रमद बर'आ दाखालि समायखिरा लाब्ला बर'यैनो बिबुंथि लाखिदों। आरो बे हिसाबै जोङो बर' जानानै बर' राव बुंनाया, बर' हारिमुखौ दिन्थिनाया बे जों बयबो बर'नि बिबान। आरो नैबे रंजालि बैसागोखौ खुंनानै दिन्थिनायाबो जों बर' जानानै गावखौ बर' होननानै दिन्थिनायनि मोनसे बाहागो जाहैबाय। बेनिखायनो बेबायदि बाहागोखौ जोङो खुंफुंनो मोननाया जोबोर खाफाल गोनां होनना बुंनांगोन। बेनिखायनो आंनिफ्राय बेनो मिथिहोनाय आरो खावलायनाय, जोङो जेरावखि थाया गावनि राव हारिमुखौ बावनो नाङा। दा जोङो जेराव बेयाव जेरै खुंफुंदों मानिदों, बेबायदिनो जोङो जेरावखि थाया जोङो बेबायदि खुंफुंनो जेब्लायबो गोसो गुदुं जानानै थानो नांगौ। मानो होनोब्ला जोङो बर' जानानै उजिबायब्ला जेरावखि थाया जों बर'आनो जानानै थाखागोन। बेनिखायनो जोङो गावनि हारिमु रावफोरखौ लाजिनो गोनांथि गैया। गुबुनफ्रा जेरै रायज्लायो जोंबो जेरावखि थाया रायज्लायनो नांगौ। आरो बेनिखायनो जोङो दा बेबायदि रायज्लायग्राखायनो बेयाव खौसे जानो हादों। आरो बेबायदि सम खाबु मोननायखाय आङो साफ्रोमनिसिमबो नैबे रंजालि बैसागोनि मुङाव साबायखर बावनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो दोनथ'बाय।